थ' dream11खौ बोरै गेलेयो नै नायलांदो। 3:30 दं कलकाताजों बेंगलरजोंनो। नायदो खेलाखौ बोरै गेलेयो नै। थ' नायदो 100 थाखानि बेसेबां मोनगोन 72 300निनो 59निखौनो बांसिन गेलेखायो मानसिफोरा। नायदो 59 बेसेबां मोनगोन नै। देरहायोबा रेंक 1 रेंक 2 3 4 5 6नि सिरियाल दंखायो नै प्राइसआ बेनो 59नि देरहायोबा मोनगोन। देरहायाबाथ' बहामोन आरोना खाफाल दंबा मोनबाय। ओमफ्राय 39निनो नायलांदो बिदिनो नै। थ' एबार खेलाखौ नायदो माबोरै क्रिएट खालामो टिमखौ। थ' किपार सेक्सननिफ्राय लानोसै नै प्लेसवालखौ दिनेश कार्तिक लानोसै। ओमफ्राय डुग्लास लानोसै, बिराट कहलि लानोसै, CIA लानोसै। थ' अलराउन्डाराव नायदो रासेल लानोसै, सुनील नारायण लानोसै, ओमफ्राय उइलियाम जेक लानोसै। ओमफ्राय नै बेखौ लाबाय। बलारनिफ्राय नायदो बरुन चक्रवर्ती लानोसै, लके फरगेसन लानोसै, हर्षित राणा लानोसै। थ' जाबाय। थ' नायनोसै दानिया नै बोरै लाखो। बे जाबाय बेंगलरजों कलकाताजों माबायाव जागोन। बे एडेन गार्डेनाव जागोन, कलकातायाव जागोन आरोना खेला। थ' नायदो। थ' दाना केप्टेनखौ बोरै बानायगोन नै। आंथ' होगोन बिराट कहलिखौ जों सुनील नारायणखौ जों होबाय आरो केप्टेन। थ' नायदो केप्टेना बोरै जाबाय नै। बास बिदिनो गेलेदो बास। थ' नायदो आंनिया सोरखौ लादों बिदि लादो आरोना। जोंनिया फाइनाल टिम नङा, दा लाइनआप जागोन। बे लाइनआप जाबा आरो आंखौ चेन्ज खालामफिननांगोन आरोना। 3:30 दं नालाय 3 बाजियाव लाइनआप जागोन। बे समाव आङो टिमखौ सोलायफिनगोन आरो माने दा जास्ट देखायनायनि थाखाय बेबायदि बानायथ'नानै दोनबाय आरो आं टिमखौ सोरबा नायनानै लानो हागोन आरोना। बेबायदि आरो ओमफ्राय दा नायगोन आं आरो बानायना दोनबावदों नै 3 टिम बानायना दोनदों। दा नायफिननो हागोन नै माबोरै बानायदों नायबानो जाबाय। दा उनाव आरो चेन्ज जाफैगोन बे लाइनआप जाबा माने गोदान बानायफिननांगौ जायो आरोना। थ' बिदिनो बानायदो ना गेलेदो बास जाबाय। दिनै मोननै दं खेलाया नैबे RCB थांबा आरो पान्जाबजों दं दायो 3:30 नालाय। आरो मोनसे पान्जाबजों दं नै पान्जाबनियानो।